मोनसे दुखुनांथाव रादाब किडनी स्टोन आरो ब्रेन स्ट्रकजों सैनांनानै दं लोगोसे फाहामथायनि थाखाय रां गैया। तामुलपुर आम्बारि गामिनि जौस्रां बसुमतारीनि दुखुथिया जिउ। थांनाय दान मोननैनि सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों सैनांनानै दं जौस्रां बसुमतारी बिथाङा। गावनि बेरामखौ फाहामनो थाखाय गुवाहाटीनि जिएनआरसि हस्पिटालावबो फाहामथाय लाबाय जौस्रां बसुमतारीया। जायनि थाखाय दा नखराव रांखावरिनि आंखालजों भुगिनांबाय आंगोनि बिसि आरो फिसाजोआ। नखराव हा हु गैया आरो धोन सम्पति गैया। जा एसे दंमोन बेबो फाहामथाय लानायाव खरसा जालांबाय। गावनि आंगो बिफाखौ बे गोब्राब बेरामनिफ्राय फाहामथाय होनानै रैखा खालामनो रायजो राजाफोरजों लोगोसे तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय गोदानै एमएलए महरै सायख'जानाय बिश्वजित दैमारी बिथांखौ रांखान्थियारि मदद होनो खावलायदों बिथांनि आंगो फिसाजोआ। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं अनफावरि रायजो राजा नोंथांमोनाबो 351461811978 IFSC कड SBIN 0009147 बे एकाउन्ट नम्बरनि गेजेरजों अनसुंथाइ हरनो हागोन। लोगोसे 6901847740 बे मबाइल नम्बरनि गेजेरजों आबुङै सुलाद लानो हागोन। किडनी स्टोन जादों मोननैथिंबो, ओमफ्राय खर'आवबो ब्रेन स्ट्रक जादों, ओमफ्राय दा बेखौ अपारेसन खालामनांगौ। ओमफ्राय फैसानि आंखाल जादों। दा न'आव रावबो खामायग्रा गैया नालाय, बाबाल' हारसिंल'मोन। दा बिश्वजित दैमारी सारखौबो खावलायहरो रां एसे एनै हरगोन होननानै, आरो रायजो राजाफोरखौबो खावलायहरो एसे एनै अनसुंथाइ हरगोन होननानै। दा न'आवबो खामायग्रा गैया, बाबा हारसिंल'मोन। ओमफ्राय सिगां बाहेरायाव थानाय समाव जि एसे एनै खामायोमोन बेफोरो गावनि बेमारावनो दा सिगां मावनाय समावनो थांजोब्बाय आरो। दा ओमफ्राय न'आवबो खामानि मावग्राया रावबो गैला। दा बाबायाबो बिदि बेमाराव गोलैनानै थाबाय। ओमफ्राय दा रायजो राजामोना अननानै हरदो। बेसेबां जानायाथ' एप्रिलनि 14 थारिखआवनो जादों। दिनै मास मोननैयानो जासिगोन। मास मोननै जासिगोन। खालामनांगौ किडनि मोननैखौबो। सिगाङाव बहाबा दिन्थिखांबायमोन नामा? सिगाङाव केरेलायाव थानायावहाय जादों बियो। बेमारा ब्रेन स्ट्रक जाग्रोदों फार्स्टआवनो। ओमफ्राय दा न'आव लाबोबाय, खुनुरुखुम न'आव लाबोनानै दा अपारेसन खालामनांगौ किडनि मोननैखौबो। ओमफ्राय गल ब्लाडारावबो दङ। बबे बबे मेडिकेलाव नोंथांमोना बे नोंसाबो जे बाबाखौ देखायना दिन्थिखो? सिगाङावथ' केरेलायाव थानायाव क'ट्याम मेडिकेल कलेजाव देखायदोंमोन ब्रेन स्ट्रक जानाय समाव। ओमफ्राय दा माबायाव गुवाहाटीयाव जिएनआरसियाव देखायदों। आङो बिश्वजित दैमारी सारमोनखौबो रां अनसुंथाइ होगोन होननानै खावलायो। आंनि बाबानि समाव खैफोदनि समाव रां अनसुंथाइ होगोन होननानै खावलायो। आरो खाथि खालानि रायजो राजा आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरो गासिबोखौबो जि रां अनसुंथाइ थाइसे थाइनै हरनो हायो देहा फाहामनायनि थाखाय मदद जायो। आरो बाहेरायाव थानानै लेबार्स मावोमोन। न'खराव सोर सोर दं नोंसोर साबेसे? न'खराव दा बाबा आं आरो आइल'सो दं। जिहेथु नोंस्रा जि बाबा बे बेमाराव गोलैनानै दङ, दा न'खराव माबायदि सोलिदो? न'खराथ' दा बुहुत गाज्रियाव सोलिनानै दं। खामायग्राबो गैया नालाय, हा हुबो गैया। फारसेथिं ओमफ्राय बाबाया बिदि जानानै दङ, गाज्रियावनो सोलिदों दा। बेसेसो खरस थांदों? दाथ' 1 लाखसो बिदों, ओमफ्राय दा बेसेबाङानो जमायानो गैया, थाइसेबो गैया।